खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 11 जुलाइ शनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा गावनि गोदान लामाखौ गोदान मिजिंजों फसंनानै लानो हागोन। मोजां सान। वृष राशि। गोदोसोनानै थानाय बेरामा सिखारफिननो हागौ। देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोनगोन। मिथुन राशि। नोंथाङा दिनैनि सानाव माबा मुवा बेसाद मोननो हागौ। गोसोखौ खुसि मोनगोन। कर्कट राशि। दिनैनि सानाव नोंथाङा माबा मोनसे नाजानाय दंब्ला बायदि खाबु मोननो हागौ। मोजां सान। सिंह राशि। नोंथाङा न'खर सोलिनायाव जोबोर जारला सहायनांगोन। दुखुजोंनो साना बारलांगोन। कन्या राशि। नोंथांनि जाफुंसारैखौ नुनानै बिमानि गोसोआव दुखु मोननाय फैगोन। दुखु गोनां सान। तुला राशि। न'खरनि सोद्रोमाफोरजों मोजां गोरोबलायनाय फैगोन। गोजोन खुसिनि सान। वृश्चिक राशि। गोबावनिफ्राय सोरजोंबा सुथुर जानानै दंब्ला जामलांनो हागौ। गोजोन सान। धनु राशि। नोंथांनि मावनो लानाय खामानिफोराव गोबां जेंना नुजाथिनो हागौ। मकर राशि। नोंथाङा बिमानि सुखुनि थाखाय गावनि माबा मोनसे खोमानांनो हागौ। कुम्भ राशि। नोंथाङा नाजानायनि फिथाइखौ मोनफुंनो थाखाय धैर्य हमनानै थानांगोन। आरो मीन राशि। नोंथांनि बाहागियानो सिरि सिरि सुथुर जानो हागौ। मोजाङै थाल खालामनाया गाहाम। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।